हेल' लोगोफोर बिटिसि बिसायख'थि एबा बिटिआरनि बिसायख'थिया फैगासिनो दङ। दा बे समावहायनो नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोबां जेंनाफोर नुजानाय नुनो मोननाय जाबाय। जोंनि समाजाव जानाङै जाथायफोरा जालांगासिनो दङ। दा बेनिखौनो सावरायनो लानाय जादों आरो सावरायनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव मोननै खौरां दिन्थिग्रोनो नागिरदों। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा बड'लेण्ड बुब्लि पर्टेलनिफ्राय लाबोनाय जादों स्क्रिनशट बेखौ, आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बे मोननैखौ नोंथांमोना चेनेलाव थांनानैबो नायनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। दा बेयाव फार्स्टआव फरायना नायग्रोनि नोंथांमोना मा दं नुनो मोननाय जागोन जे बाक्सा जिल्लानि बरमा दख'रा एबसुनि मावख'आव एबसुनि नेहाथारि रंगिना बरगयारि आरो इउपिपिएलनि नेहाथारि फैला जे बरगयारिया ओंखाम जाफैनायखौ नुनानै बरमा प्राइमारि बिपिएफनि सोद्रोमाफ्रा एबसुनि मावख'आव थांनानै सियारफोरखौ बुफाय बुसि खालामहैदों होनदों। दा मख'जाथावदि बर'नि माहारि आफादा एबसु मावख'आव थांना सियार बुफाय बुसि खालामनायखौ बर' समाजा मा राहा लागोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। नैबे बाथ्रा मोनसे। आरो बिनि उनाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा एखे पर्टेलनिनो मोनसे दंबावो, बाव दासो हगारदों, बेखौबो नोंथांमोना बेखौबो नुनो मोनगोन। डिसक्रिपसनाव लिंक दं। दा बिसमुरि इउथ बिपिएफआव थाग्राफोरा मोनायाव बासबारि अमेन प्राइमारिनि आफादगिरि सिमा नार्जारिनि न'आव थांनानै फंसे सोबाना हुमखि हैदों आरो लोगोसे एफआइआर होनायखौबो जेबो एक्सन लायाखै पुलिस बिफाना। दा बेयाव माखासे लाइभफोर जानाय जादों, बेयावबो नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक दं। दा बे मोननै आयदाखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव जोङो सावरायलायनो आखायाव लानाय जादों जे डेम'क्रेटिक हादोर हिसाबै जोंनि भारत हादोरा बयनिख्रुइबो देरसिन जे बेखौ बयबो गोसोआव लानांगोन। मिथिखायो बयबो वर्ल्डआव जेसेबांनाखि डेम'क्रेसि दङ बेनिनो लार्जेस्टआ जोंनि इण्डियायानो। दा बेयावहाय जोंनि भारतनि जौगानायखौ नायनानैनो जोंनाव गोबां राजखान्थियारि हानजाजों जथायनाय मोनसे सरकार बे जोंनि डेम'क्रेसिया। दा बे हिसाबै जायहा जेखि राजखान्थियारि हानजा जाया मानो बियो बेबायदि दानो हानाय जायो, गावबागावबो दानो हानाय जायो, हारि हिसाबैबो दानो हानाय जायो, लोगोफोरजोंबो दानो हानाय जायो, इन्डिपेन्डेन्टबो गसंनो हानाय जायो। दा बे बेलायाव गासैयाबो मोन्थाय दङ। नाथाय जोंनि बर'फोरनि बेलायाव ओरैबायदि नुगासिनो दङ जे मोननै गोख्रों बर'फोरनि मददजोंनो बा बर'फोरनि गाहायै बर'फोरानो दैदेननाय राजखान्थियारि हानजा दङ, बेखौ बुङाबाबो जासिगोन। नाथाय मोनसेया मोनसेजों नारलायलायबाय थायो, मोनसेया मोनसेजों नारलायलायबाय थायो। माने मोनसेनि थाखाय मोनसेया जोनोम जानाङामोन, मोनसेनि थाखाय मोनसेया जोनोम जानाङामोन। नाथाय बेयो बिराद गेदेर गोरोन्थि। दा बेखायनो बेयावहाय जोंनि ओनसोला खुंग्रा हानजाल' थाबा जाया, जायखौ होनना बुङो जोङो रुलिं पार्टि, आरो बेनिफ्राय एगेन्स्ट पार्टिया जोंना थाथारनो नांगौ। आरो बेनिफ्राय जायखिजायानो जाया मानो, दा जिहेतु जोंनाव बर्थमान थांनाय रुलिं दंमोन, दा बिनि एगेन्स्टआव गोदान ओंखारदों। आरो दा नैबे गोदान ओंखारनाय सरकार जाबाबो आरोबाव एगेन्स्ट जाना थानांगोन, नङाबा जाया। फारनैखौबो जोंनो नांगौ। मोननैबो बर'निनो गोख्रों मानसिफोर दङ, सापर्टारफोर दङ। दा बे हिसाबै मोननैबो राजखान्थियारि हानजायानो थानो मोनगोन, थानांगौनि गोनांथि दङ, गैया नङा थानांगौ। जास्ट जोंनि साननाय हनायखौल' सोलायनांगौ। आसल खोथाया बेसो, गाव गावनि बुजिनाय आरो साननाय हनायखौल' जों सोलायनो हानाय जानांगौ। अब्लानो पार्टिया बे एखेयानोखा। दा बेखायनो बुंनाया सोंखारिनांगौ एबा लाजिनांगौ एबा दिनैनि सावरायनांगौआ नैबेसो, दुखु मोननांगौआ जे जोङो बेबादि गावबा गावनि पार्टिखौ लानानै गोग्गा खालामनानै जों गावबा गावनि हारिनि एबा गावबा गावनि मानसिफोरखौ जों मानो आखाइ दैखो, मानो हिंसायारि हाबा मावदों, मानो गावबा गावनि अफिसखौनो मानो गावनि हारिनि अफिस एबा जायखिजाया आफादनि अफिसखौनो जों मानो हिंसायारि खामानि मावहैखो, नैबेसो जोंनि थाखाय लाजिनांथाव। दा बेयावनो सिनायथि होनो हानाय जादों आफादजों जायफोर मानसिया बेबायदि आखाइ दैखांबाय, बिथांमोना जे गावसोरखौ सिनायथिखाबाय, आरो बेजों लोगोसे आफादाबो थांबाय, हारियाबो बदनाम जाबाय। दा बे बेलायाव बिथांमोनहा मा लाब मोनखो? रागाजों बुफायहैबाय, बुफायनायनि उनावहाय दा नै बयजोंबो मिथिजाबाय, सोंखारि जाबाय, आफादाबो सोंखारि जाबाय। दा बे बेलायाव आफादनि दैदेनगिरिफोराबो लाजिनो गोनां जाबाय। दा बेजों लोगोसे बियो फुरा आसाम इण्डियायावनो साग्लोबसारगोन, बयबो मिथिजोबगोन। दा अब्ला बे बेलायाव सोरनिल' खहा जाखो? दा बे आरो फारसेथिं सोबाहैनायनि बेलायावबो नुनो मोननाय जादों जे पार्सनेलि खोथा दंबा बिथांमोना सावरायहैनो हागोन, आरो बुंनो मोननायनि बयहाबो मोन्थाय दङ, जिहेतु बुंहैनो हागोन। थांनानै बुंहैनो हायोमोन अफिसावबो, नाथाय बुफायना बुसि खालामनांगौनि गोनांथिथ' गैयामोन। जों रायलायनायनि गेजेरजों सल्युसन खालामनो हायोमोन, आरो नैबे न'खरसेनि बेलायावबो सल्युसन खालामहैनो हायोमोन। दा बे बेलायाव नोंथांमोना गोरोन्थि साननो नाङा बबेबा मोनसे पार्टिखौ लानानै सापर्ट खालामनायनि खोथा। दा मोननैबो जुदि जायखिजाया राजखान्थियारि हानजायावनो जुदि बेबायदि हिंसायारि जाथाय जायोबा बेखौ जोङो सोंखारिखानांगौ, आरो सोंखारिनो गोनांथार दङ। सोंखारियाबा बेयो मालाबाबो सल्भ जाया। आरो बेखौ नों आं मानसियाल' सावरायबा जाया, बेखौ गिदिर एबा दैदेनगिरिफोरा रल लानो नांगोन बेनि सायाव।
दा बे माने जोङो मानसिफ्रा सानस'नो हायैयाव मावो नंगौ थिग, नाथाय सानस'नो हायैया खनसे खननैयावल' जायो। गोबां खेब बेबायदि सिगांनिफ्रायनो नुबोबाय। बे समावनो साननो हानानै जों बयबो गावबा गावखौ सोलायनो हानायनि चान्स दङ एबा चान्स मोनबोजोब्बाय आरो। दा बेखायनो दा बेबायदि हाबाखौ गारनांगौ आरो गारनो हायाखै दासिमबो, अदेबानि जों नुनोसो लागासिनो दं, बारायलांगासिनोसो दङ। दा बे जाथाया जोंनि थाखाय सोंखारिथावथाव। आसा खालामो बेबायदि फिन रिएक्सन जाहाथे जाया एबा बेहाथे फिन जाथाय जेबो जाया, बेखिनि मोननैयावनो रायलायनायनि गेजेरजों जोबलाङो मोननैबो जाथाया। दा बेखौनो जों मिजिंथिगोन, जोङो बर' हारि हिसाबै, बर' समाज हिसाबै जों बेखौसो लुबैयो। दा बेखायनो बेनि गेजेरजों, बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाया बेसो, आंना मोननैबो राजखान्थियारि हानजानि दैदेनगिरिफ्रा सावरायनांगौ एबा जायहा दायनिगिरि खालामदों बिथांनिया बांसिनै नायनो गोनां जागोन। दा नैबे केसावहाय दा जायनि दैदेनगिरि बे नायनांगोन, आरो गुबुन केस जायोबा गुबुनावबो जाय दैदेनगिरि बिथांमोना गावबा गावनि मानसिखौ बुजायना होनो नांगोन। मानो होनबा बेखौ साननो गोनाङा बेनो, गावनिनो थांगासिनो दं, लिडारनिनो थांगोन। केडारा जेरै मावगोन लिडारनावनो थांगोन। केडाराथ' मा मुंल'सो जागोन, नाथाय लिडारासो रायजागोन। दा बे हिसाबै बयबो गासैबो दैदेनगिरिफ्रानो साननो गोनां, बिजिरनो गोनां जादों होननानै बेखौ बुंनो हायो। बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।